थांनाय जोंनि BTCनि बाजेट जितु फेब्रुवारि 11 थारिखआव जादोंमोन MLA इलेक्शननि सिगां दा बे बाजेटआव BTCनि बाजेटआव मोनसे जोंनि एडुकेशन सेक्टर हिसाबै माने भेन्सार स्कुलखौ प्रभिन्सियलाइज खालामनो थाखाय मोनसे बाजेट खालामना हरनाय जादों आसामाव आरो दा बाहाय बे बाजेटनि सिगां जोंना BTCनिफ्राय मानगोनां रबिराम नार्जारि सार बिथांथ' EM जोंनिनो दा हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायावनो मोनसे बिल बाजेट ड्राफ्टिं हरनाय जादोंमोन आसामनि गभर्नरसिम दा गभर्नरनि अनुमोदन हिसाबैनो चिफ मिनिस्टारनि अनुजायैनो बे बिल ड्राफ्टिंखौ सारिजालि नायनानै गावसोर अके राइट खालामहरदों बबेखौ दाननांगौ बबेखौ दोननांगौ बिनि अनुजायैनो BTCआव बे ड्राफ्टिं फाइलआ फैफिननानै बे बाजेटखौ थांनाय फेब्रुवारिनि 11 थारिखआव नैबे बे बोसोरनि 2026नि बेखौ बिल पास खालामना हरनाय जादों जोंनि एडुकेशन सेक्टरनि थाखाय दा बे बिल ड्राफ्टिंखौनो पास खालामनानै हरनाय जानाय मथे दिनैहाय आसाम सरकारा बाजेटआव सोनानै लानांगौ जोंनि खावलायनाय बेनो नैबे 6 थारिख नैबे मासनि 6 थारिखनिफ्राय जानो थांगासिनो दङ जुलाइनिफ्राय बाजेटआ आसामनि बे बिधान सभायाव जोंनि बे BTCनि 6 सिडुलनि एरियानि बे जोंनि गोदोसोना थानाय फरायसालि माने सरकारि नङै फरायसालिखौ प्रभिन्सियलाइज बा सरकारि खालामनाय होनांगौनि थाखाय जोङो दा खावलायहरनो नागिरदों जोंनि BTCनि मानगोनां हाग्रामा महिलारि सार आरो जोंनि एडुकेशन EM रबिराम नार्जारि सार आरो जोंना WBDनि मिनिस्टार दं जोंना चरन बर' बे सारखौ जों खावलायहरदों थाबैनो जोंनि बिलखौ पास खालामनानै होयो ओंखायनो जोङो बुंदों जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार मानगोनां डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सार आरो लोगोसे एडुकेशन मिनिस्टार रमेश पिगु बे सारखौबो जों बुंहरदों गोख्रैनो जोंनि जेरै बिल पास खालामना हरनाय BTCनि जिथु आयेन बादा बे आयेनखौ जिथु बातिल खालामा आरो मोजाङैनो जिथु साक्सेसफुल खालामना होयो जों खावलायहरदों आरो जोंनि अल BTC नन प्रभिन्सियलाइज LP UP टिचार एसोसिएशननिफ्राय बेखौनो जों बुंदों गासै जोंनि फरायसालिनि थयथ' हिसाबै जोंहा बाहाय दंखायो थांनाय जिथु बाजेटआव हरदोंमोन बिनि थयथ'आ जाहैबाय जोंहा जोंनि अनलि स्कुल्स LP एन्ड MEनि थाखाय दा LP सेक्सनाव दं जोंना गासैहाय टिचार पस्ट हिसाबै 1659 LP सेक्सनाव स्टाफ पस्ट हिसाबै ओमफ्राय ME स्टाफ नन स्टाफ हिसाबै 1705 माने 1705 गासै स्टाफ न'सआ जाहैबाय 3364 बे आरो दा गासै टटेल स्कुल न'सआ जाहैबाय 565 न'स होमब्ला बेखिनि स्कुल्सफोरखौ बेखिनि पस्टफोरखौ असम सरकार बा जोंनि BTC सरकारा खालामनानै होनो हायैनिखौनो जुक्तियानो फैया ओंखायनो जों खावलायहरदों बारंबार बै समनिफ्रायनो जोङो बुंदों थांनाय सरकारा UPPL सरकारमोन बे समावबो जोङो गोबां खावलायदोंमोन बिथांमोना खालामनानै होलांनो हायाखै ओंखायनो होनदों जोङो दानि जिथु BTC सरकार हाग्रामा महिलारिनि दैदेननाय सरकार जों बुंदों जोंनि अल BTC नन प्रभिन्सियलाइज बे LP UP टिचार एसोसिएशना गोबाङैनो जों सारजों सावरायदों हाग्रामा महिलारिजों जों साहा लोंलायदों टेबोल टक रायलायदों BTCनि इलेक्शन सिगां MLAनि सिगां ओंखायनो होनदों सारा गावनि खोथाया जेरै होदोंमोन जोंनि फरायसालिखौ मावनानै होनायनि थाखाय खोथा होदोंमोन बिथां थारैनो पलाइटलि लिडार हाग्रामा महिलारि सार पलाइटलि लिडारखा गतिके बिथाङाथ' गावनि खुगाखौ जेरै होनो एरै मावखायो बयबो जोंना BTCनि बासिन्दाया मिथिखागौ ओंखायनो जों खावलायदों हाग्रामा सारा जिथु गावनि खोथा मथे मावना होयो थांनाय सरकाराव जाबाय UPPL सरकारा बे खुनु दिन मा जागोन बेखौ बुथुमनो हाला गोखै थाइजौखौ खनसेल फाननो हायो मोनसे अनुदान मोनसे एग्जाम्पल हिसाबै बुंनो हायो गोखै थाइजौखौ खनसेल फाननो हायो खननै फायनो हाया ओंखायनो होनदों हाग्रामा महिलारि सार नोंथाङा मोजां लिडार हिसाबै जोंनि प्रभिन्सियलाइजखौ नैबे दानि फैगोन 6 थारिखनिफ्रायनो जानो गोनां बिधान सभा आसामाव बेखौनो मावना होनांगोन आरो नोंथाङाबो पलिटिकेल प्रेसार होनानै जोंनि खामानिखौ मावना होनांगोन जेरै खुगा ओरै मावना होनांगोन सारा थेंक इउ